जेबो रोंलै दिनलाय औलै माथो खालामबावनो आसोल गाबोनथ' हलि मोनफैबायलै नङाबा माथो आं मावनासो दंमोन गाबोनथ' मानसिफोरखौ फोनला जोबनांगोनलै आंथ' गाबोन मानसिफोरखौ अबस्थायानो दोना न'आव थांनाबा फोनला जोबमोन आं आरो दान्दा लाना फैसाबो लाखिनांगोन लाखिमारनांगोन मानसिफोरजों रायजाथ' सोर रायनो हानोलै हलिनि दिनावलाय रायबाथाय मोखांखौनो मुर्ति बायसा बानायना हरखागोन आङो बानायमारनांगौ जाय रायग्रा दाब्ला आरो लद्राया गाबोन हलिखौ बावगारनासो दं खोमा बावगारगोन नालै बिसोरो थांनाय बोसोरावबो न'निफ्राय ओंखाराखै बिसोरो इमान सेदान बिसोरो आं एबार हले बिसोरखौ नागारथारालै न'आव थांनाबाबो फोनलायथारगोन आङो आंथ' एबार हांगार आरो थानाय लगायनासो फोनथारनां बिसोरखौ अन्थाइजोंखौबाबो खारखान नङा गाबखानांगोन बिसोरो बिदिब्ला हामगोन नालै मानो हामा जानोलै हलिनि दिनावलाय सप्तासेनि उनावनो खारगोन ना खारमारगोन ना खाराबालाय खारो टेनसन लानाङा खाराबा जोंहा बिपद दोङो खारगोनलै टेनसन लानाङा होनदों ना दालाय बेवहाय मा खालामबाय थानो गामि थाखाय जगार लायनोसै थौदो बिदिबा थौ दे बेयावनो दोनदो लगायनोसै दे थाबैनो मानसिफोरा थांगौ जोब्बायलै दै बथलावसो र' सोनि आङो बिसोरलाय बेयावलाय मा खालामबाय थादोलै प्लास्टिकआव मा लादोबा दान्दाब लाबावदोसो नायनि र' बिसोर मा खालामदों गोमोनदो खायमादो लगायफालै जासिगोन र' मासे दाम गोसा जादोलै फखायालाय औलै फैसायानो खरसा जाजोब्बाय सेरग्राबो बायबावनांगौमोनलै फैसानो थायासै माथो खालामबावनो बेजोंनो जासिगोन दे मा खालामबाय थादोलै नोंसोर बेयाव फैनासो लाबावदो बियो हलि साला गथ' गाबबायसोलै गाबनालै राजा गाबनाङा राजा फावागोन नोंनो बिदिनो गाबोन नालै राजा दिनै हलिसोलै दिनै फोननायनि दिनखालै लादो फावखाया नोंसायनो खिथाय नाङा दै फोननायखौ आंनो फथा होग्रोदो जाद्रायग्रोदो बैनोबो फोनना होदो दे फोन दे एबार खावलायाव फोनना होदो जाबाय आरो बैनोबो फोननांगौ दे मानसिफोरा थांजोब्बायलै दे माबारै दाखाला दे बेरला दे होमबा लानोसै दे माबारै Madanda lana auto tulis deh. Bawa kolang deh. Maham dan serbiau. Ham deh roh jenge. Jendo bisa bawa kolang kaya. Hegen dah lah. Jeng bapun bisa kan mulai. Muka bisa konan deh kayak kerja jauh deh. Bidiklale maka tuh mukhang naik kasih deng leh pun bisir ke. Pun jeng. Jalan gulang Bang Rockey senang main nama lu. Pernah bang silang. Gua kerja baik lo pun deh. Salah kalau gua baik pun dah pun. Boleh selai je pun wah pun jangan aku. Jangan kasih seneng ah. Dia selai juga. Roh, kalau gua salah. Karena enggak bisa. Akhirnya dia beli kalau gua baca mamare. Tuh, mabarai. Dini yang kecil kan boleh bisir. Dini dia boleh bawa nasi dengan menang. Sesi, letra kan juga. Nonton nanti gue jam. Dia tanda mamar lada. Deh mamare. Kesan tak siapa mula. Dia mamar tidak. Salah bisnis kan sarang baik. Dalam betul le. Dia mamar. Tidak. Marau bukan siapa itu kali. Nih sasi mede. Roh biku mede. Orina watar ali. Masih ketau seru lah, dilai. Lega berapa bang sudah? Makan dulu bisa lah, tanda lalai nak. Tato. Malay, money collection. Ma, demi nama. Jine Holi.
Izin karo butannya. Saya pun lah dengar begini. Bisa apa? Oh, dini baunasो दंमोन आङो दिनै हलिसो र' होमबा फैसाबाथ' नै गैया लाबोफादोंमोन लाबोनायालाय नोंना गैयाबा ना फैफायासैसो Dengkau deh. Sebab jangan deh. Kau kapan ni? Tamu membantu. 100 होनदोंमोन ना 100. फै नोंसोरबो 100 Fai nonserba. Fai. Ha मोनलायसिगोन र' 100. Salah, langsung ketok orang, bay. Masih seitan mancimोनलाय बिलाय Tuh mambare, nala tuh. थौ होमबा Tuh bet lah, tablar lo drak kan di situ. थौ बिदिब्ला माखारि थौ ओइ दान्दाखौ लादो जोङो राव फैसा लाङा उल्टासो फोना गालां जाबाय थौ tablar lo drakखौ थिग बानायनोसै थौ आं न'आव थालांसै दै आदामोन आइया आंखौ दहायनो लिंहरदोंमोन दे होमबा थालांदो नोंसाया नोंखौ रायनो हागौ मानसिफोरसो नुबायनामारा खियानो एथ' गोरारा जेनथेन थसे खिखांबाय आरो थसे गोरा जालायबाय होद जागासो लोंनांसिगोनलै जागासो लोंगासो गसिगोन खिया मानसि गैया र' बाहायनो खिनोसै गथ'आबो थाबोबाय नालाय फैनायबा हामगौमोन दाबा दाब्ला आरो लद्राबो ना न' दोनना गैयाबा दंखोमालाय बिसोरो न'आवनो थौ रले मालै हनि दाब्ला न'ना बियो नंगौ खोमालै थौलाय नंमारगौथ' स' से मानो बिदिलै फिसलायबाव मालाय खिनायफ्राव डिस्टार्ब जानाय नंला खारनांसिगोन माबा गाबाय गुरि मोनलायदो गादलाबायलाय छि आं खिसो गादलाबायलाय जाला बिसिजों फावखासो फोनो फैबाय आंखौ खारदो आयो मा गोलैलायखो नोङो सिखार खिखौ नोंबो मोनजाबाय आंबो गादलाफ्लांबायसो होसोनांगौलै बेखौथ' फै माबारै फै jangan di video serahar kok masih sendiri ada naik ke sanse आंखौबो गालादो salah si menam jebai hai menam jebai eban mau terakhir sini tuh ada nanggu दासो मोनदोना फावखा फोरनो फैदों आंखौ सासेयावथ' खिखौनो गारलाबाय सासेया मोनजाबायसो खोमा खिबु सुइनोसै आं उधर बंदा है भाई उधर बंदा है रिवर पूरा उधर बंदा है डोर के नीचे बंदा है भाई मारो उसको मारो सोरना मत उसको मारो भाई मारो अरे भाई डोर के नीचे बंदा है भाई मारो कब से बोला था ना मैंने अरे अब क्या हुआ मैंने बोला था ना एबार तो खारखानाय नंलालै जानाय थाव आरो हांगार लगायनाय लाबोबाय खारला हो नै सोर बियो लद्रायानो बियो थ' होनांगौ बेखौ थु माबारै नो हांगारखौ लाबोदो हर लद्रा ओइ फना Woi salah pernah kang dene serang kau gua nensere. Hah? Ya, dapat. Ayo,
Zerbet takut. Mama lo kan aku nak kalah gelai, kalah song. Ma kalah nama le. Roh, mobil aku seneng roh, ma begini. Yeah. Kalah itu kok. Mama lo kan aku nak kalah gelai selai. Nokta le. Apa boleh dah apa? Ay, dusra kasi kinang. Karmara sih tuh, mama lo kan nak kalah gelai salah. Ya. Ini selalu kena kan salah sih babar nih sebenarnya jelek kan sih babar salah sih babar hukum babar karena lo sebenarnya salah